हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। ओमफ्राय लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोर। ओमफ्राय आंहा नै बेरेफुंजानि दख'ना लांस्रांदों। सोरनो दख'ना नांगौ मादै मिरानि दखानाव फैनानै लांफैनो हागोन नोंथांमोनहा क'क्राझार सारियालियाव। ओमफ्राय मा देखायलांनो हायो देखायलांबाय थानोसै लोगोफोर, नायलांबाय थादों नोंथांमोनहाबो। नै लोगोफोर, बेदरखौ एसे गुदुं सोनानै रुदबनानै लानोसैलाय आङो। बिराद साइसखालै बेदरा, सलिदखा जों लागो खोदोमथलानि बेदरा। सामब्राम गुफुर मस्ला देनाय होदों। सबाय होसनबाय लोगोफोर, सबाय। वाव, लुबैनाङा दे, बिराद गोथाव जाखासिगोन। बिराद गोबावनि उनाव दिनैसो सबायजों अमाजों। फाइनालि लोगोफोर, आंना सबायजों अमाजोंआ मोनबाय। ओमफ्राय दुन्दिया सामब्राम बिलाइ होबाय आं। संख्रै बानलु एकदम जाजोबखाबाय। ग्रेभियाबो, आं सबायखौ बांद्राय आमथा जानो बायो, लाव लावखौ मोजां मोनो आं। नै ग्रेभियाबो जाबाय आंना। ला गोथाव जाथारबायहाय, गान खनलायथारबाय आं। बरिया खांसै दे लोगोफोर। हेलो सोनाफोर, जाखांसैलाय मादैया सबायजों अमाजों। ओमफ्राय नै टमेट' खाजि, लाव बिजौ भाजा। आयदै टमेट' खाजिखौबो अबाव लागोन अबाव दोनगोन, टमेट' खाजिजों जाग्रोनोसै दे लोगोफोर। बिराद गोथाव जाखादों। बानलु जालायलायासै आं, अरस'आसै दा बादियाव बानलु जानो बायोहाय आं। साइस गैया बानलुआनो। ओंख्रियावनो बुरजा होखाबाय, ओमफ्राय बेहायबो बुरजा होबाय, बेखायनो जाला। अमाया एसे गोरासो, बांद्राय गुरै ब्ले नङा। Stop. टमेट' बिदैजों जाग्रोबाय दे। हाखु दाखुथारसै, रायलायनो टाइम गैला। माने हाखु दाखु दखानाव थांनो जि हाखु दाखु जाबाय।
थाब थाब ओंखारफायाबा दा आदैजों गालांजागोन। गोरासो बरिया गोथाव। जानानैसो मानसि जायाबानो देहाया दुरबल जायोबा जाना होनांगौ लोगोफोर। जाय मानसिया जानो हायाबा बेमार जागोन। जाथारनांगौ जानो हानायाव। बावला र' जानो हायि जाथारसै। बुरैनिफ्राय बुरैगासिनो। बुरैबासो बेखौ जानो हायो बेखौ जानो हाया जाबाय। मेचिनाव सल जाबा। सबाइ ओंख्रिजों सोबानो ग्लुब ग्लुब हाबखायो। बिराद गोबावसोमोन सबाइ ओंख्रि मोनजायैया। Suka makan nak kan belag apa? Tegenhet. ओमफ्राय लोगोफोर आं बेखौ हारसिं जानोसै नोंथांमोनजों जाला भिडिअआ गोलावद्राय जायो ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय।